क'क्राझार जिल्लानि बिसमुरि जयपुराव एनडिएनि बिसायख'थि फोसावदिं मेल। हाबाफारियाव मन्त्री अशोक सिंहाल, एमसिएलए लरेन्स इस्लारि, इएम अरूप कुमार दे, बिकेडब्लिउएसनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि, देबरगाव ब्लक इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि अशोक गयारि, देबरगाव मण्डल बिजेपिनि आफादगिरि चन्दन ब्रह्म आरो गुबुन गुबुन राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। जोबोद गोजोननाय मोनदों मानोना जोंनिया 7 तारिखआव जिहेतु 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि जि भट हाबाफारिया जानो फैगासिनो दङ। दा बिनिखायनो बे बिथिङाव दिनै जोंनि लास्ट माने क'क्राझार समस्ति हिसाबै अर्थात नैबे जोंनि देबरगावआव आंनोनो दायित्व होदोंमोन। जोंनाव मानगोनां आसामनि मिनिस्टार माने अशोक सिंहाल बिथाङा फैदोंमोन आरो बेजों लोगोसे जोंनि एमएलए आरो लोगोसे जोंहा मा होनो जितु गोस्वामी एमएलए आरो बेबायदिनो एमएलए एमसिएलएफोर फैदोंमोन। दा नोंथांमोना नुबाय जे बेहाय मोनसे आदिबासि मोनसे एलेका, बे आदिबासि एलेकायाव जों जिबायदि बिथांमोनाव मिटिं खालायनांगौमोन बेखौ जों मोनाखैमोन बा बेबायदि सुबिदाखौ जोङो टाइम होनो हायाखैमोन। जिहेतु बिथांमोना दाख्लै जोंजों सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोना गावसोरनो मोनसे कल खालायदोंमोन जे जोंनि गेजेरावबो मोनसे बेबायदि मा होनो पाब्लिक मिटिं लानांगौ जेराव जोंनि मानसिफोरा गोनो गोथो जानानै दं। जों भटखौ बहाय थुगोन बहाय थुआ बिथांमोना गोनो गोथो जानानै दंमोन। दिनै बिथांमोना स्पष्ट भाबै बुंदों जे बिथांमोना दिनै फैगोन 7 तारिखआव ट्रेक्टरनि छबियावनो बिथांमोना भट होगोन आरो नोंथांमोना नुबाय जे जयन्त बसुमतारी बिथांनोनो बयबो मा होनदों माने जाथि धोरोम राव बासियाजासे बिभिन्न जनगोष्ठी मा होनो जोंनि क'क्राझार ओनसोलाव थानाय व्यक्तिफ्रा दिनै मा होनदों ट्रेक्टरनि छबियाव भट होगोन आरो बे खाथां जाबाय। आरो दिनै नोंथांमोना बेखौनो प्रमान नुबाय जे बे जयपुर एरियायाव जिथु बे आदिबासि एरियायाव जोङो 70% भटखौ मोननो हागोन। बे दिनै प्रमान जाबाय मानोना नोंथांमोना नुदों गोबां मानसि जादों। मानोना जों बेहाय मात्र 1000ल' जों टारगेट लादोंमोन, नाथाय 130नि टारगेट लानायाव जों नुबाय जे दिनै 3000निबो बारा व्यक्तिफ्रा बेयाव बाहागो लादों आरो बेनो जोंनि मोनसे साक्सेस ग्रेन्ड साक्सेस होननानै जों सानना लादों। आरो जेरैखि जे एनडिएनि जि केन्डिडेट मानगोनां जयन्त बसुमतारीया देरहासार जागोन आरो बियो सियर जाना फैबाय। आरो दिनैनि दिनाव ना कंग्रेसनि फेक्टर दङ ना दिनै हाग्रामा महिलारिनि फेक्टर दङ। दिनै बेबायदि रावनिबो मा होनदों बे फेक्टरा गैला। मानोना दिनै नुबाय जे दिनै रावखौबो नांला, ना हिरा सरनायाखौ नांगौ, ना हाग्रामाखौ नांगौ, ना हाग्रामाया सरकारबो दानो हाया, ना हाग्रामाया थांनानै अंखिदार जाहैनोबो हाया। गुथिके रायजो राजाफ्रा दिनै मिथिदों। बिथाङा खोनानो मोनदों साननैसोनि उनाव बिथाङा न' सिङाव हाबनानै दङ। मानोना खालि ओरै थाङो इउपिपिएलनि बिजेपिनि एजिपिनि मिटिंखौल' नुयो, एनडिएनि मिटिंफोरखौल' नुयो। बेनिखायनो हाग्रामा महिलारि सारा दिनै हाबसोनानै थानायखौ जों नुनो मोनदों। गतिके दिनै बेनो मोनसे प्रमान जे देबरगाव ओनसोलाव देबरगाव समस्ति हिसाबै जों जेरैखि जाया फैबाय थानाय समाव जोङो समस्ति हिसाबै जोंथ' एमपि देरहाखागोन, खिन्थु जों समस्ति हिसाबै जों देरहासारगोन। 15,000निबो बांसिन मार्जिन भट होनानै जोङो जयन्त बसुमतारीखौ एमपि देरहासार जानायाव जोंनिफ्राय बिगोमा माने हिसाबै जोङो जोंनि साफ्रोमबो भटार्सफोरा मा होनदों आग भाग लानानै बिथांमोना दिनै जोंनो जाफुंसार होनायनि मोनसे बिथांमोना बाथ्राखौ बुंदों। गासैबो दोलो दोलो ओंखारबोदों, जनगोष्ठी बासिया जासे राजबंशी आदिबासि जों गासैबो जाथि अंगदन बिथांमोननि दल अंगदनफोरजों रायलायदों सावरायदों आरो बिथांमोना जोंखौ अपेनलि सापर्ट खालायदों। आरो देग्लाय खोब मोजां मोनसे पजिटिभ आरो बेनो जोंनि प्रमान जे 25आव जे जोङो सरकार दागोन, एनडिएआनो सरकार दागोन, बियो जोंनि थाखाय 100% जाना फैबाय। मानोना रायजो राजाया दिनै मिथिबाय जे 17 बोसोरनि हाग्रामा महिलारिखौ नांला होननानै आरो बिथांमोना 3 बोसोरनि जि प्रमद बर' बिथांखौनो नांफिनगौ होननानै दिनै मोनसे बे जोंनि गेजेराव रोखा रोखा पिक्सार मोनसे जाखांनायखौ जों नुनो मोनदों। मानोना दिनै बिथांमोना दिनै प्रमद बर'आ थायोब्लासो जोंनि दुखिया श्रेणिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हागोन आरो प्रमद बर' थायोब्लासो गुबुन गुबुन जनगोष्ठीनि हानि मोन्थाय जोंनि जेंना जेंगोना जाथिनि समस्याफोरखौ समाधान खालायगोन होननानै बयबो